ओरैबायदि खुसि तारमाने कि आंहा दिनै जिंदगी में मोबाइल ही नहीं लोया था ना, इसलिए बहुत ही खुशी हो रहा है हमको। आयु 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 क्या करेगा तू? हाँ इतना खुशी क्या करेगा रे? क्या करेगा? अब मोबाइल खरीदने के लिए हम जाएंगे, उसके बाद मोबाइल में मोबाइल लेंगा तो सफा सफा सिंगापुरनी रोम नंबर आएगा तो मैं बात करेगा, गुफ्तगू करेंगा। Kapsa umbiki mina gausनि आल'जों गोसथोनाय दङ आरो बिदि खालायथारो र' गायदियाबो गोसथोसिगोन र'। फेसबुकथ' नायनो हानाय नङा खोनालै किपेड गोनां मबाइलाव बालनि। फेसबुक सलायनो हाबालाय बांसिन मोजां जागौमोन। आन्दानि साफा साफा सेंग्राफोरखौ हाय हेल' होननानै मेसेज हरनो हागौमोन। उफाय गैया आरो बे किपेड गोनां मबाइलजोंनो साननैसो सोलिथ'नोसै, ओमफ्राय उनाव टुनटुलुनि फिसाफोरखौ फाननानै डाइरेक्ट आपेल मबाइल बायनोसै। मैथा बिफाङा देरबाय र'। आंहा दा ना थानायमोनब्ला जागौमोनलै मैथाखौ दिनै। ए नंगौ नामा? औ आदा, मैथाजों ना जानो बेसेबा लुबैखादों, मोनजाथाराखैना। बिदिबालाय होनबा दा बेलासे ना एसे लायनो थांनांगोन र' सगाव। फैसा दङ आरो नोंनियाव आदा ना बायनो? फैसायालाय मालै दङ, मानो गैया जानो आन्था दङ आरो बारा गैयाबाबो। दे होनबा दा दायो सगाव थांनानै लाबो, 1.5 फुवासो लाबोबाबो जागोन दे। जागोन दे। फिसाफोर फैदो ओंखाम जानो। ओंखाम खुरबायमोन आङो, ओमफ्राय सासेयालाय अबाव थांखो? जानो अबाव थांखोबा मानसियानो? गाबनो थांलायबाय खोना र' सासेया। फिसा अनजालु, नों नुदों नामा लाइमोनखौ? नुवाखै मादै, बेयो बै दंग'फोरावसो थांबाय थायो र' जिरायहैनो, बार जाहैबाय थानो। बेयावसो दङ नामा एबा नायहैनो र' आङो। थांनाय नायहैनाय ओंखाम जानो जाबाय? हारसिं थाङो माबा लाइमोन आब'आ, आंखौबो लिङा। औलै फिसा, मानसिखौनो माबा एसे सोलायनाय रखम मोनदों आङो। सिगांलाय माथो बिदि नङामोन मानसिया। औ मादै, आंबो एसे सोलायनाय रखम मोनदों मानसिखौ। आंलाय माथो सोलायनाय रखम मोनाखै। नङा फिसा, नोङो बेजों थाफाबाय थायाना, बेनिखायनोथ' जेबो मिन्थिया। दा जों थाफाबाय थायोना, मिन्थिगौ। ओंखाम जानो जाबाय न' मादै? र' आङो लाइमोनखौ नायहैनि र'। औ जानो जाबाय फिसा, थांनाय नायहैनाय दंनो जानो हागौ। ओमफ्रायलाय माथो ओंख्रि सङा मादै? थास'सो संदों आङो, थास' बेदर। बा अबाव मोननायलै, आं मोजांसो मोनो। जोंफोर दहाय मादैजों आंजों जानो थांदोंमोन आदा, ओमफ्राय एसे बुरजायानो मोनबोदों बासा आदा। ए दे हामदों दे, बेसेबा गोथाव मोनखायो आङो। लाइमोनाबो आरो बेसेबा मोजां मोनखायो थास' बेदर। नंगौ र' होमबा लिंहैनि र' थाबैनो। दे थां लिंनि फिसा। मादै, लाइमोन आब'आ सिगांबो बेफोरबायदि हारसिंल' थाबाय थायोमोन नामा? थायामोनलै फिसा, जोंफोरजोंनो थाबाय थायोमोन। अबावबा एसे थांनांगौबाबो आंखौनो लिङोमोन, गामियाव थांनोबाबो बेरायनो थाङोबाबो आंखौनो लिङोमोन, हारसिंखौनो थांनो नागिरामोन। दा आरो मानसियानो माबा हारसिंल' थानो नागिरो, मा जामारखौथाय मानसियानो। नों बेयावसो दंफैयो लाइमोन? नोङो? औ आङो। नोङो हारसिं मानो फैयो हो? नोङो आगै सनाथिजोंबोथ' फैनो हायोना। हारसिं थाबा
बाथ्राफोरखौ बांसिन गोसोखाङो नों मोनथिगौ ना लाइमोन। अनजालु रावजोंबो रायज्लायनो थाफानो गोसो गैया जालांबाय आंहा। बाथ्राफोरखौ बावगारनो बेसेबां नाजायो थेवब्लाबो गोसोखांफ्लांबाय थायो आं दा मा खालायनो। बेनिखायनोथ' आं बुंदों नोङो मालाबाबो हारसिं दाथा। नोङो जुदि बे जायगायाव फैनो लुबैदों नोङो सनाथि आगैजों फै। मानोथ' हारसिं फैयो? हारसिं थाबा बांसिन टेनसन जायोलै लाइमोन। औ नंगौ नंनायालाय। एबारनिफ्राय आङो हारसिं थाला दे आरो हारसिं बर'बो फैला। दानि मादैया मा बुंदोंमोन नों मोनथिगौ ना लाइमोन? मा बुंनायमोन? नोंखौ बुंगासिनो दाख्लैनिफ्रायनो मालाय नोंखौ सोलायनाय रखम मोनबाय थादोंनो। आरो मादैयाल' नङा सनाथि आगैयाबो बुंदों नोंखौ आङो हाजार बार बुजायबाय थेवब्लाबो नोङो आंनि बाथ्राखौनो लाया। जालांबाय लाइमोन। नोङो बाथ्राफोरखौ गोसोखांबाय थानाङा, बावगारनो नाजादो। आरो मानसियाबो माथो बेसेबा हामलांजोब्बाय। ओंखामबो जाया एसेल' जायो। बिदिबा खिन्थु रावबो सेंग्राया फसायनाय नङा दे लाइमोन। नंगौ आङो हामदों न' मानसिया? हामदोंथ' आरो। ओरैनोबाबोलाय आंखौ सोर सेंग्राया मोजां मोनगोन, सोर सेंग्राया आंखौ हाबा लागोनखाय? आंनि जाथायफोरखौ मोनथिबा सोर सेंग्राया आंखौ मोजां मोनगोन, सोर सेंग्राया आंखौ हाबा खालायगोन नोंनो बुंलाय? मानो मोजां मोना जानो, मानो गोसथोआ जानो? आं दङ ना। मायो? माने आं दङ ना, आङो नागिरना होगोन। नोङो नागिरना होगोन, नाथाय आंनि जाथायफोरखौ मोनथिबालाय सोर मोजां मोननाय नङालै। आं दङ होनदोंना, नोङो जेबो सिन्था दा खालाय। आङो नोंनि थाखाय मोजां सेंग्रा नायना होगोन सासे। थै फैदो ओंखाम जानो फैदो। ओंखाम जानोसो लिंहरदोंमोन। थास' बेदर संदोंनो, नों माथो मोजां मोनसिनो। फैदो जानो। थास' बेदर संदों? थु होमबालाय। लाइमोन जोंफोरा दा मोना हाथाय खालायनो थांगोन दे। नोंहाबो गोसोआ एसे मोजां मोनगोन थांगोन दे दा। नायनि र' थांनाय जायोना जाया। आङो बेफोरखौ जेबो मोनथिया, नोङो आंजों थांथारनांगोन। थांनोथ' हागौमोन र', ओमफ्राय मानसिफोरा मायबा बुंबालाय नोंजों आंजों थांबा? फै बादो मानसिफोरनि खोथाफोरखौ। आरो जुदि सोरबा सोङो मा जायो होनबा आंहा बिनानाव जायो होनना बुंगोन आरो। फैदो मादै मोना ओंखाम जानो बेसेबा नेबाय थाबाय खोना। आब' जोंफोर गेसखौ माला सोबावनो हागोन? जोंफोर गेसाव संनोनो मोनला खोना। बेनोथ' एसेबां दाम जाखादों गेसा। दा बोरै बायनो, फैसाबो गैया। बनफोरखौनो मोजाङै बुथुमना दोननांसिगोन, नङाबा अखा फैबा ओंखाम संनो मार खस्थ' जागोन जोंफोरनिया। औलै आब', ओमफ्राय फोजोंसारा दा होनाय फैसाफोरा खैथाखासो दंबावोलै? गैया फैसायानो गैला, बायजोब्बाय। होनबा आब' जोंफोर माजों खरसा जागोन दा? बेनोथ' जादों र'। गय दुनायखंफोरखौबो मोजाङै दोननि र', अर जरायनो बेसेबा मोजां जायो। आब' जानो थाखाय जेबो गैया नामायो? मायबा जानो लुबैसोदों आङो। दाखालि लाबोनाय मेथाइफोरा गैला न' मोनसेबो? गैला, अबावलाय थाबाय थानो। आब' फोजोंसारा दानियाव बियाखै मानो? बेलाय माथो फैसा जोबबा आंनो खबर हो, आं होगोन दे होनना बुंनाया। दिनै बुंहरनाय मायबा जानो लुबैसोदों आङो। नाङा बिया आङो मालायनि फैसा लाबाय थानो मोजां मोनालै। मा मालायनि जाखो? बेथ' नोंनि गोसोथोनाय ना। गोसोथोनायसो, दाथ' जों हाबा जाथ'वाखैना। बेफोरबायदि हाबा जायालासिनो फैसा बिबाय थानो बोरैबा मोनोलै आङो। अननानै होबालाय लागोन, आरो जुदि होआ लाया। नंगौबो देनाय बाथ्राया। जेबो उफाय गैयाबालाय बै थास' बेदरफोरखौनो जावबाय बायनानै फाननो लांगोन आङो। नोङो मा दाखालिनि मेथाइखौ जाजोबना दोनबाय नामा? आंलाय मानो जाजोबना दोननो? होमबालाय मानोथ' गैया? आङो जानो थांदोंमोन, माथो मेथाइयानो मोनसेबो गैला। आयु जोब्बाय आरोलै आंगालाय। नों एसे आं एसे आब' एसे जानायावनो बिदिनो जोबलांबाय आरोलै। बा एसेबां मानि मेथाइया जोबजोब्बाय बा। जोबाबा जाबाय थाबा। आंखौ मायबा जानो लुबैसोदोंलै। आंखौबो लुबैदों आरोलै, दा फैसायानो गैयाबा। मा खालायनो दा? गथ'फोरा उना खानानै मेथाइ जानो लुबैसोदोंनो। थास' बेदरफोर मोनबाय बायगोन खोना, नागिरनो थांनि र' आङो। बारियाव थास' बिफां नुसोदोंमोन आङो, बेखौनो नायनो थांनि र'। ओंखाम संखांबाय आयै? औलै फिसा संखांबाय र', संखांनानै एसे जिरायदों, सिंखौ एसे सानाय रखम मोनदों आङो। मानोथ' होनबा आंनो खोन्थादे, आं संगौमोन ना। संबाय दे आरो जेनथेनै, नोंसोरखौलाय आरो गरमाव माखौ एसेबां खस्थ' होनो। संगौमोन आरोलै गरमबाबो। ओमफ्राय आयै
देनाङालाय बिहामजोखौ अनगोन ना अना जोंफोरबायसि? मोजां आखलनि बालाय अनजागोन, गाज्रि आखलनि बा अनजानाय नङा। ओमफ्राय आयै नोंनोलाय माबायसि बिहामजो नांगौ? बिहामजोखौ ना? बिहामजोखौलाय माबायसिथ' नांबावगौ आरो। आखल आखु गियानफोरा मोजां जाबानो जाबाय। गेदेर मानसिफोरखौ जोंफोरखौ सनमान होबानो जाबाय। ओमफ्राय फरायनाय बिहामजो नांगौ ना फरायि? फरायनाय नांगौ आरो, फरायिखौ नाङा। ओमफ्रायलाय धोनि न'खरनि नांगौ ना गोरिब न'खरनि नांगौ? जोंफोरजों मिलायनाय लाबोगोन आरो, बै गोरिबखौ लाबोआ, जोंफोरजों मिलायनायबासो लाबोगोन आङो। नंमारगौ होनबा नोंनो गोरिब आरो फरायि बिहामजोखौ नांथारा होनबा? नाङा, नांसाबबायाहाय। ओमफ्राय दे हमना ला जोंहा दानि खाफालाव माने गोरिब न'खरनि दङ आरो फरायि, होमबाना मा खालायगोन नोङो? धुइ, खाफालाव बोरै थानो, आं लाबोनोनो होखायाबा। नङालै आयै, आं ओरैनो हमना लानोसो ओरै बाथ्राखौ। आं माबा जाथारगोन होनदों नामा? ओरैनो हमना लानाय। आङो होनबानिया रुवाथि रखम बाहायगोन। ओरैबायदि खामानि मावनो होगोन आङो, दसेबो रेस्ट होआ। आरो मालाबाबो बिहामजो महरै गनायना लानो हानाय नङा आङो। मानो आयै, नों मानो बिदि खालायगोन? मा गोरिब न'खरनि फिसाया मानसि नङा आरो? नंगौ, थेवब्लाबो मिलायनांगौ मानसिफोरा। जोंफोर जुदि मालाबाफोर बिहामजो होननानै आलासि जानो थाङो, होमबाना जुदि जोंफोरखौ बोथिसेखौनो जाहोनो हाया मोजाङै, होमबाना माबायदि बाथ्रा जागोनखाय। आरो जुदि जोंफोर मालाबाफोर हर थानो सानब्लाबो जोंफोरनो जुदि उन्दुनोनो जायगा होनो हाया, हरखौनो लाखिनो हायाबा, होमबाना माबायदि बाथ्रा जागोन हो? लांगोन आरो बिसोरखौबो, बिसोरबायसि मानसियानो। जोंफोरबायसि मानसियालाय बेफोरबायसि मानसिखौलाय मानो बिहामजो लाबोनो देनाय? आरो नोंहा दिनै मा जादों बेफोर बाथ्राफोरखौ सोंनो? मालाबाबो बेफोरबायदि बाथ्रा सोंफेरामोन माथो नोंलाय? ओरैनो सोंदों आरोलै आयै, ओरैनोबो सोंनो मोना होनबा? आंबो मोनथिनो लुबैयोना, नोंनोबा माबायसि बिहामजो नांगौ? साबिहिनथ' नोंखौबो। आंखौलाय मा आयै? सोरखौबा गोसथोनो सानदोंब्लाबो धोनि न'खरनि फिसासो गोसथो। आं रावखौबो गोसथोआलै आयै।